गावनो गावनि भेल्युखौ बानायनानै फै गावनि भेल्युखौ बानायनानै फैबासो नै बेबायदि सान्दुं गोसायाव खामानि मावनायनिफ्राय गगोन ओमफ्राय मोजां जायगायाव एसिनि सिङाव खामानि मोनगोन मोजां गभार्नमेन्ट अफ दुबाइ मिउनिसिपालिटिनि आन्दाराव एज ए कम्पिउटार अपारेटर जब मोनाबा आंबो लासैनो बिनिफ्राय ओंखारलांगोन खुलुमबाय नमस्कार वेलकाम बेक टु बिग स्ट'री इउटुब चेनेल स' दिनैनि भिडिअ मा जागोन थांना थामनेल टाइटेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ नै आं दायो दुबाइनि गामियारि ओनसोलाव फैदोंमोन बेखौ इन्टारनेसनेल सिटि बुङो खिन्थु बियो गामि नायनो हागोन नै सेस बालाबारि गोजा नोंथांमोना दुबाइखौ समायना समायना बुङोना जोंनि बड'लेण्डनिफ्राय समायनासिन नङा बेयाव बानायनानैसो समायना बानायदों आरो जोंनि बड'लेण्डआ नेचारेलि समायनाखा नायनो हागोन नै बालाबारि गोजा सेस बेफोरो नै हाग्राफोरा रानस्रावजोबो बेबायदि दै गैया नालाय ओमफ्राय आं नोंथांमोनखौ खिन्थिगोन बेथिं बे बिफां सारि सारि नुदोंना बेफोर गंफ्रोमबो दंफाङावनो पाइपजों दै होनांगौ जायो हाग्राफोरावबो गासैबावबो दै होनानैसो फोथांनानै दोनो ओमफ्राय बाना जादों होननाया बेफोर ओनसोलावनो जायो गामियारि ओनसोलाव बांसिन जायो बाखि बिराद गरम बेयाव आंथ' बड'लेण्डखौ अभियासलि गोसोखांगोन मोजां मोजां बार फैयो गावनि जायगा जोनोम जायगा आरो मोजांबो बड'लेण्डआ नङा होमबा ओमफ्राय सोरबा सोरबा बुंबाय थादोंमोन दुबाइयाव फैनो बिदि मानो खामानि मावनो ओंखायनोसो आङो भिडिअ बानायदों नङाबा आं भिडिअ बानायाखैमोन आं जास्ट जादु आंनि गोसोनि गोदै राव नांगौ ना मा होननाय भिडिअ आङो भिडिअ बानायदोंमोन मोनसे बेयाव बयबो सोंबाय थादोंमोन दुबाइयाव मा खामानि मावो आंबो थांगौमोन इनफरमेसन बिदि होननानै आंनाव बिराद मानसियानो मेसेज होदों ओमफ्रायसो आङो भिडिअ बानायदोंमोन मोनसे खोथाखौ गोसोआव ला बेयाव दुबाइयाव बिराद गरम बिराद माने बिराद गरम अभार गरम नोंथांमोना सयज' खालामनो हानाय नङा बेयाव सयज' खालामनो हानाय नङा आंबो बेयाव हाया आंनि खामानिया एसिनि सिङावसो नालाय बेनिखायनो आङो मावदों नै बेफोरबायदि सान्दुं गोसायाव थांनानै बेयाव बिल्डिं बानायनाय मानाय बिदि खामानिसो मोनो बेनिखायनो दुबाइयाव फैनोब्लाबो सोरबा फैनो गोसो दं बेयाव डक्टरानो जा इन्जिनियारानो जा जि फिल्डआवनो जा बा सेल्सआवनो जा फरायनानै फैयाबा नै बेफोरबायदियावसो खामानि मावनांगोन गरम बेफोराव सान्दुङाव थानाय बालाबारि ओरैबायदि गरम सयज' खालामनो हानाय नङा ओमफ्राय क्लिनार एरि जब मोनगोन बेफोर जबनि थाखाय फैनानै लाब गैया बेयाव आरो सोरबा फैनो गोसोफ्रा फैयोबो मावोबो लाबबो जायो बिदि नंद्राया लाब गैया बिदिबो नंद्राया खिन्थु आं सिगाङावनो बुंखादों बेयाव फैबाथाय लेंगुवेजखौ थिग खालामनांगोन ग्रामेटिकेलि पारफेक्ट नङाबाबो इंलिसाव ओमफ्राय लोगोसे क्वालिफिकेसन लानानै फै स्किल लानानै फै बिदि नङा जे फरायनानै गारनानै फै गावनो गावनि भेल्युखौ बानायनानै फै गावनि भेल्युखौ बानायनानै फैबासो नै बेबायदि सान्दुं गोसायाव खामानि मावनायनिफ्राय गगोन ओमफ्राय मोजां जायगायाव एसिनि सिङाव खामानि मोनगोन मोजां मोनगोन आंबो बेयाव एज ए कम्पिउटार अपारेटर गभार्नमेन्ट अफ दुबाइ मिउनिसिपालिटि बिनि थाखायसो फैदोंमोन आंबो बेयाव केसियारनि जब बेबायदि मलाव केसियार जब मावगोन होननानै फैयाखैमोन खिन्थु मायबा जाहोननि थाखाय बियो पेन्डिं जाबाय पेन्डिं जानानैसो आं इन्टारभिउ होनानै मोननायनि थाखाय आं मावदों बे जबखौ आरो जबा बारा गोराबो नङा बियो जास्ट केसियारनि जब मलाव मिथिखायो मा खालामनांगौ कम्पिउटाराव थुदो फैसा लादो ओमफ्राय चेन्ज हरदो बेल'सो आरो खामानिया थ' बेनोसै आरो बास फैसिगोनदां नै बियो ओमफ्राय बिसोरनि बासआ बेबायदि जायो नै दायो बे बासाव फैदोंमोन जोङो बेबायदि बासावनो थांफिनगोन दायो थ' नायनोसै आंबो बेयाव जुदि बे गभार्नमेन्ट अफ दुबाइ मिउनिसिपालिटिनि आन्दाराव एज ए कम्पिउटार अपारेटर जब मोनाबा आंबो लासैनो बिनिफ्राय ओंखारलांगोन आं दा थासान्दि माने खामानिखौ मावबाय थानोसै ना मा होनो फैनो गोसोबा फैजायो आरो बड'लेण्ड बायदिथ' जेरावबो जायगाया नंखाया आंथ' बड'लेण्डखौ गोसोखांबाय थाखायो डेलि एभ्रि टाइम गोसोखांबाय थाखायो मानो होनबा बड'लेण्डआ जिउ नै गाइस बैथिं दोंसे बालाबारि गोजा बेफोरो बालाबारि गोजा ओमफ्राय बेफोरखौनो नै नुदों बेफोराव मानसि थायो खामानि मावो नै बालाबारि गोजा ओमफ्राय नै बिफां लाइफांफोराव बिदि रानस्राव गोजा मानो होनना बुङोब्ला बेयाव दै गैया ओइथिं फुङाव गंफ्रोमबो दंफाङावनो पाइपखौ ओंखायनो थांना थायो गाइस बालाबारि गोजा बेबो दुबाइ बेफोराव दैबाना जायो मिथिबाय जोंनि बड'लेण्डआसो साबसिन नेचारेलि दाथ' आर्टिफिसियेल गोजासो सब